कायसासी त्रिपुराहानी त्रिपुरी सिनी कायसासी त्रिपुराहानी त्रिपुरी एस्ति हिसनो तारिंदी त्रिपुरी हनै रिंसिदी ट्राइबेल हनै तारिंदी त्रिपुरी हनै रिंसिदी नायखलाय बैनी नगमा दे फेरलांसिनी बोमोंलेसिनी नायखलाय बैनी नगमा दे फेरलांसिनी सोलाय पायबायखा बोमोंबाय बोथाय सोलाय पायबायखा बोमोंबाय बोथाय हायखे दे जोंबा कमर नागलाय हायखे दे जोंबा कमर नागलाय सिनि कायसासी त्रिपुराहानी त्रिपुरी एस्ति हिसनो तारिंदी त्रिपुरी हनै रिंसिदी ट्राइबेल हनै तारिंदी त्रिपुरी हनै रिंसिदी मेजॉरिटी अंगै थांखा माइनॉरिटी तंगमानि मेजॉरिटी अंगै थांखा माइनॉरिटी सिजानुक जानाय र वानसगैनाय दि ताबगनि र सिजानुक जानाय र वानसगैनाय दि ताबगनि र सिनि कायसासी त्रिपुराहानी त्रिपुरी एस्ति हिसनो तारिंदी त्रिपुरी हनै रिंसिदी ट्राइबेल हनै तारिंदी त्रिपुरी हनै रिंसिदी हापा पाते गोसखांहिमा बसि दफानो फियगै माना हापा पाते गोसखांहिमा बसि दफानो फियगै माना बसि दफानो फियगै माना अबाहायगि थांनाय वातै नबार फाइप्रो जोंनि गामिनि श्रीकान्त गामिनि खरक थामता खुरक नौ हौ बायजागै मोसायामानि जोंजाल क्लाय दंफोर जरागा जोंनि UTF मथाराव जे नांमानि नुखंगराव असुक जुबामानि बागै बारिके हामबाय दिनै कायसा आं UTF नि भलन्टियार संगै बेलाके हामबाय मारागो जोंनि तिप्रा सारावना असुक कष्ट खालायो ब्रा जुबाय दंमानि बागै तैबो जुबामानथों ते जोंनि तिप्रा सार लुकुराव खागोनांराव तैबो आगोगै फायदि नि UTF नि लगेव हामबाय।